फैसाफोरखौलाय मायाव बाहायोबो? नोंनि खर'आव। माथो बिराद फैसा दं नोंनाव। नों माहाजोनखौ। माथो माहाजोनथार नोंलाय? दोन बिदि होनोबालाय। आया। रायलायानो दोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जागोन। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन आरो क्लिपाव नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनाखादों ना? बेखौनो फुल भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना जोबजासे वेट खालामबानो जाबाय। आङो मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनि बर' सेंग्रा सिख्लानि गोबां गोरोन्थिनि थाखाय आरोना। दा नैबे कल रेकर्डआथ' गाज्रि नङा, गोबां कल रेकर्ड गाज्रि थायो। दा नोंथांमोननि नैबे भिडिअखौ जोबजासे नायोबा एसे मटिभिकेसन एबा नोंथांमोना लाइफआव मोनसे मिस्टेक खामानि मावनायखौ माने केयाराव थानो हागोन आरोना, बेफोरबायदि जायो। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायलां, आं होलांगासिनो आरोना। जोंनि बर'फोरनि गोरोन्थियानो मा? जोंनि बर' सिख्लाफोरा गावनि गोसो थोनायखौ फोथायनानै माने गावनि प्राइभेट भिडिअ, गावनि प्राइभेट फट'खौ गावनि बयफ्रेन्डनो शेयार खालामहरो। जेब्ला बि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों ब्रेकआप जागोन, अब्ला समाव बियो ससियेल मिडियायाव गावनि देहाखौ रेकर्ड लाखिनायखौ माने फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामहरो। अब्ला लाइफआ सोर बरबाद जागोन? सिख्लाया जागोन आरो बिनि फेमिलिया जागोन। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन। अब्ला जोङो भिडिअखौ बेखिनियावनो स्टार्ट खालामसै आरोना। थुदो। फैसाफोरखौलाय मायाव बाहायोबो? नोंनि खर'आव। माथो बिराद फैसा दं नोंनाव। नों माहाजोनखौ। माथो माहाजोनथार नोंलाय? दोन बिदि होनोबालाय। आया। रायलाय। जानो उन्दुबाय? गाबोन सिखारनांगौ। मा होनदों? गाबोन फुङाव सिखारनांगौ। खैथायाव सिखारनांगौ? 5 सिखारनांगौ। 8टा? 5टा। 5टा? मा खामानि होनदोंमोनलाय? सिकिउरिटि। सिकिउरिटि मावो सिख्ला जानानै? माथो खालामबावनो। फैसाफोरखौलाय मायाव बाहायोबो? नोंनि खर'आव। माथो बिराद फैसा दं नोंनाव। नों माहाजोनखौ। माथो माहाजोनथार नोंलाय? दोन बिदि होनोबालाय। आया। रायलायानो दोन। सोंनो मोना होमबा? हारसिं दं, हारसिं थागोन आं। दोन रायलायनो रावजोंबो। मा ओंख्रि जानाय? मा ओंख्रि जानाय? मोसौ बेदर। थगायनानै। मा ओंख्रि जानायमोन होनदां? मोसौ बेदर होनबाय माथो आंलाय। मोसौ बेदरजों माजों? मोसौ बेदरजों अमाजों। आयौ नंगौ। बोरै दं खबरफ्रालाय? थैथ'वाखै, मोजाङैनो दं। नंगौना नङालै? ओंख्रियालै। ओंख्रिया? हा? सोर सोर साबेसे थायो होनदों नोंसोरो? सानथाय नाइटआव सासे दं, ओमफ्राय दैयाव दं। आंनाबो दा देवबारनिफ्राय नाइट शिफ्ट जागोन। माने सप्तायाव बेलेग बेलेग? शिफ्ट चेन्ज जायो। खै घन्टा? 12 घन्टा। हिनजाव मानसि सिख्ला मानसिया बिदि मावलायो होमबा? उफाय गैया, भिखारि जाबाय नालाय मावखानांसिगोन। भिखारि जानोलाय? जानो गैयै न'खरनि फिसाफोरालाय आरो। इस। ओमफ्राय बोरै दं न'खरनिफ्रालाय? बर्थमान मोजाङैनो दंथ'यो। न'आव फैया? आं दाख्लैसो थांना फैबाय। बा मा लांफैदों न'आवलाय? माइरं लायदों, माइरं। न'निफ्रायसो लाङो? आं बायनानै जानाय माइरं जानाया, बायनाय माइरं जानाया आं। मानो? खर' गिदिङो। थोस। न'निफ्राय लाङाबा माथो बिसिगिजा खैदिन थांगोन? फाल्लासेल' होनो मास मोनसे थाङो। हारसिंसो दा नामा? सिख्ला बैसोआवनो बिदि मावसै होनबा खामानि? नों जेरै जेरै जाहोनोसै होनबा? आङो? होनबालाय माथो।
खै मास जागोन नों थानाया? 6 मास। 6 मास जाबाय? औ। होमबा माथो लिडार जाबाय नोंलाय? लिडार जाबाय होनदोंना नोंखौ? हरनाया 6 मास गोजोन थाबायबालाय? जावनो फन हरदों नामा नोङो? आया जावो नाङाब्रा। गोसथोनायफ्रालाय दंना गैया? नों बायदि एक्स'जन दङ। आं नोंनाव? आयौ एफा लायो नोङो? फाग्ला डाइलग सोंना आंनाव फन हरना दे आं जोंबायसो हले गाखुबा मोनसां मलथर। माथो सासेबो गैया होननाय माथो एक्स'जन जालायबाय? माथो नों जेरै सोंदों एरै कुइसन। ओमफ्राय दालाय सोरखौथो लागोन नोंलाय? नोंनो मानो नांगौ सोरखौ लाया हाबा जाया आं बिदिनो थागोन आङो। जाबायथ' खुसि। मानो थानांगौ? जेबो गैया नाङा रावखौबो आंनो बिदिनो थागोन। इस थानो हागोन जानोलै सिख्ला मानसिया नोङो। नों लाबोग्रोदो होनबालाय नोंनि हाबाखौ जाहैग्रोनोसै आं। आंलाय नोंनियाव अमा फिसा मासे लाना थांनोसो नागिरदोंमोन आं नोंनि हाबायाव। आं नोंनियाव बोरमा मासे लाना थांगोन सैमा साला। फाल्थु जाबाय थानानै। हाबायाव लिंहर दे। नोङो लेंहरदो हाबायाव आंखौ। बेमबाथि दामहैगोन आं नोंनि हाबायाव। सोरांनासो थांफु लायदोलै मानसिया। लामा गुदिनिफ्रायनो दामलांखागोन। होद बखिबाय थाना। मा बखियो? लाबोना लाफैबानो जाबाय सोरखौ लानो गोसो। मा? नोंहा लाबोना लाफै। माथो सोरबा आर्मि साख्रि गोनांजों थांसै होनलायलायनाय मा जाखो? नोमा नोङो नोमा होद जोंबायलै मानसियासो। मा होनबाय दा? आं साख्रियाला नाङालै आंनो मिथिबाय आंनो आखाइ आथिं दंखायो आं मावना जानो हानाय। इसोरा होखानाय आथिं आखाइ दंखायो आंहा। मासे मोजां बुजिनो रोंलै नोंलाय। मावना जागोन आं रावनिबो हौवानि बे मावनायखौ जानो थाङा आङो। थांना थासान्दि हारसिं मावना जागोन। हायाबाथाय गैला थैनानै थांबाय। मासे मोजां बुजिनो रोङो नोङो। आं बुजिनो रोङालै जेबो। मानो? आं जाम्बिसो मानसिया। बुजिनो रोंनायाथ' खामायगासिनो। हो? बुजिनो रोंनायखौथ' खामायगासिनो। उफाय गैया न'खरनि प्रब्लेम खामायबाबो जाया। न'खरनि प्रब्लेमखौनो सल्भ खालामसै। माथो खालामजोबखाबायानो एसे दंबावो एसेखौ खालामबाथाय बिन्दास थानोसै न'आव आं उन्दु जाहैनोसै। उन्दुआनो जाखायो आंनो माथो आं माथो मावखायो आंनो। दा खस्थ' गैया नों मावनाया? दा खामानि मावनाया खस्थ' गैया? बिन्दास थांदो जिरायदो मबाइल थुदो फैदो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने बेयो गाज्रिथ' नङा कल रेकर्डआ अब्लाबो जोंहा गोबां गाज्रि कल रेकर्ड दोङो आङो बेखौ होनाय जायाखै आरो गाज्रिखौ आङो क्लिपखौ दानना होनाय जाबाय मानो होनोबा आङो बर'फोरनि सिख्लाफोरखौ मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों बे बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर सरि दे बेकग्राउन्डआव अखा हाबाय थादो एसे बेनिखायनो बेकग्राउन्डआव साउन्डआ बेलेग खोनादोंबो जानांगोन नोंथांमोना बेनि थाखाय निमाहा खालामजाबानो जाबाय दा बर' सिख्लाफोरा माबायदि गोरोन्थि मावो मिथिबायना लोगोफोर बे गोरोन्थियानो जाहैबाय मोजां मोननायनि सायाव जायो बेफोरो बे गोरोन्थि मावनायानो जाहैबाय जोंनि बर' सिख्लाफोरा माने गावनि प्राइभेट भिडिअखौ बै बयफ्रेन्डफोरनो शेयार खालामहरो जोंनि बर' सेंग्रा एबा गुबुन हाखा बांगालानो जा माने गावनि देहाखौ माने लेथ्रायै दिखांनानै गावनि बयफ्रेन्डनो शेयार खालामहरो बेफोरखौ कमन बाथ्रा नङा आङो बेफोरखौ नोंथांमोनखौ जे बुङाखै गोसो थोलायनाङा लानानै बेफोरबायदि बुंदों होननानै साननो नाङा मानो होनोबा गोसो थोनायनिबो बहुद सिमा थायो बे सिमायानो जाहैबाय माने नोङो मोजांखौ मोनदों नाथाय गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौ नोंनि पार्सनेल होननानै माने नोंनि आंगोथार होननानै
गावनि प्राइभेट भिडिअ फट'खौ शेयार खालामनो नाङा आरो ना मालाबाबो मानो होनोबा जोंहा जोबोद खैफोदाव गोलैयो सानसे समाव ब्रेकआपआथ' जाखायो सानसे समाव सोरनिबा फोथायनाय सोरनिबा सैथो फोथायनाय सोरनिबा नंखाय फोथायनाय गोसो थोनाया थाबाय थाया बेनिखायनो मालाबा समाव नांलाय खमलाय जायोबा नोंनि बे प्राइभेट भिडिअखौनो माने फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों शेयार खालामनो हायो अब्ला नोंथाङा मा जागोन लाइफआव बरबाद जागोन नोंनि फेमिलिया लाइफ बरबाद जागोन थिग बेबायदि जायो आरोना दा बुंनांगौ गोबां बाथ्रा दोङो नैबे कल रेकर्डखौ आं बुङाखै दै माने आं गोबां बैफोरबायदि लेथ्रा कल रेकर्डनिखौ बुंदो दा नैबेथ' गाज्रि नङा जोंनिया कल रेकर्ड फैनाया एसे गाज्रि दोङोमोन आं क्लिपखौ दानना होनाय जाबाय आरोना बेनिफ्राय मा बुंबावनो अब्ला माथो बुंबाय थाबावनो आङो बुंबा गोबां बाथ्रा दोङो आरो गोबां बाथ्रा ओंखारलांगोन बेकग्राउन्डथिबो एसे अखा हाबाय थादो बेनिखायनो आङो दिनै जेबो बुंथ'ला सानबाय नैबे भिडिअनि गेजेराव जोबनायखौ आङो नैखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर थाबैनो नैबे चेनेलखौ 10K साबस्क्राइब खालामनांगौ दे माबा 5K साबस्क्राइब खालामनांगौ 5K थांथारसिगोन आरोना एकदम एसेल' नांगौ नोंथांमोना अनोबा नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना आङो भिडिअ लाबोनो हायाखै माने टाइम मोनाखै दा लाबोबाय थासिगोन सानदो नोंथांमोना नैबे चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो आरोना दा बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय